जथाय सोरखारा 3 बोसोराव मा मिशन लानानै खामानि मावदों बेनि सायाव फोरमायनाय दिनै बिटिआर सोरखारा 3 बोसोर जथाय सोरखारा खुंनानै मा मिशन एबा थांखि लानानै खामानि मावबोदों बेनि सायाव मेलेमजिबि एबा दैदेनगिरि बिथांमोननो फोरमायथिनाय हाबाफारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं भेरगाव बियाबनि दिमाकुसि एस.ट बिल्डिंआव जथाय सोरखारा 3 बोसोराव रायजो राजाफोरनो मा थांखि एबा एजेन्डा लानानै खामानि मावदों बेखौ भेरगाव बियाबनि गासै मेलेमजिबि सानसुमै दैदेनगिरि बिथांमोननो फोरमायथिनाय हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला बिजेपिनि नेहाथारि जौस्रां बर'आ बाहागो लायो भेरगाव ब्लकनि भिडिअ बिथां आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि चेयारमेनजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनि बिबुंथि आबुङै खोनासंनि फै 3 बोसोर जानो थांगासिनो दङ फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 15 खालाराव आरो बिटिआराव मोनथाम राजनीति हान्जाजों सरकार सलायदों बिजेपि इउपिपिएल आरो गण सुरक्षा पार्टी आरो लोगोसे अखम गण परिषदाबो जोंखौ मदद होफादों आरो जोङो 3 बोसोर सरकार सलायनायाव जथायै बेयाव जोङो रायजोनो मा खामानि मावखो मा एजेन्डा लानानै जोङो मिशन लानानै हाबाफारि जोङो लादों आरो मा मावगोन बेफोर गासैखौबो जोंनि दोलोनि दैदेनगिरि जोंनि ससाइटिनि माखासे अर्गेनाइजेशनफोर आरो इन्टेलेक्चुयेल बिथांमोननो जोङो फोरमायनाय मोनसे हाबाफारि समष्टि लेभेल सेन्सिटाइजेशन प्रग्राम होननानै जों बुंदों बेखौ बिटिआरनि मोन 40 समष्टियावबो बे हाबाफारिखौ लादों आरो दिनै 32 नं भेरगाव समष्टियाव बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय जोङो गासैबो जोंनि मित्र जোट दलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनाय जादों लोगोसे माखासे अर्गेनाइजेशननि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनानै जोङो बेवहाय प्रेजेन्टेशननि गेजेरजों माखासे मिशन माखासे एजेन्डानि सोमोन्दै बिथांमोननो फोरमायनानै होगोन जिहेतु फैबाय थानाय ल'कसभानि बिसायख'थिया खाथि बेबायदि माबायदि आवगायो ल'कसभा बिसायख'थियाव जोंहा जिहेतु एनडिएआव इउपिपिएलआ दङ दा एनडिएआ जि डिसिसन लायो बे डिसिसन मथे जोङो खामानि मावनो थाखाय थियारि जानानै दङ आरो दरं उदालगुरि ल'कसभा समष्टियाव एनडिएनिफ्राय जाय बिजाथियानो फैया मानो बिथांनो जोङो 100% देरहाहोनायनि माखासे हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ बिनि थाखाय जोङो जोंनि दोलोआ इउपिपिएल हिसाबै साखा जोंनि बिखेबा बिराद माने दल दामबाय थादों बिथांमोना देरहागोन होननानै बेबायदि बयबो राजनितिया गावनि दोलोखौ दुरबल एबा लोरबां होननानै रावबो बुङा दा बेबायदिनो बिपिएफआबो बुंदों दा दरं आरो उदालगुरि ल'कसभा समष्टिनि जोंनि बिटिआर सेक्सननि बा बिटिआर एरियानि जि जुरिसडिक्सन बेखौ नायोब्ला बिपिएफनि शक्तिया बेवहाय मानो होनना बुङोब्ला बिथांनि एमएलए आरो सासे एमसिएलए दं बाखि गासैबो बिजेपि आरो इउपिपिएलनि गोजा दा बेबायदियावहाय जोंनि बिटिआर सेक्सन बा बिटिआर एरियानि जेसेबांखिनि समष्टि आरो एरियाया दरं उदालगुरि समष्टियाव गोलैयो बेनिफ्राय 3 लाखनि गेजेराव जोङो जाय बिजाथि फैया मानो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव